हेल' लोगोफोर नै आं दा दुब्लिबारि गेजेराव मानि आगोलाव माइ गायोमोन बे दुब्लियाव दा माइ गायया बोसोरबा सय बोसोरसो जाबाय ओरैनो फोथार बायदि जाजोब्बाय आरोना दा बे जायगायाव आलु गायदों बेसर आलु बे जत्थ' बे आंनि खिथु उनथिंजाय नुदों बे सेस बे आलु बेसर गायजोब्बाय आरोना फोजोब्बाय बै जे जायगायाव मानसि थाबायनाय नुदों बाहाय आलु गायबाय दा आलुखौ गायखांबाय आलु गायखांनानै दा बेरा होनो औवा दाननो फैदों आरोना लोगोफोर बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो आं देखायनो सेस्था खालामसै लोगोफोर ना मा बुङो नैबे सेस बे जिं जिं दब्लायखौ बेसर फोबाय आरोना नैबेखौबो बे गासिबो बेसर फोबाय ओमफ्राय नैबे मानसि थाबायनाय ओमफ्राय बै गेजेर खन्द'निखौ आलु गायबाय जोगोनार होफाबाय ओमफ्राय बेयाव बिन बिफांबो गायबाय दासो गायखांबाय आङो बिराद गुवार आरोना सेस बे आलुजोब गेजेर खन्द'निया गासिबो ओमफ्राय दा बेरा होनो औवा दाननो फैदों गुवारथार माबायदि जायो आबादा नायनोसै लोगोफोर आं दा औवा दाननो आवगायसै बिन गायखांबाय ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनो मटरबो गायदों मटरखौबो गायखांबाय आलुखौथ' मैयानो गायखांखाबाय सिगाङावनो दा बेरानि लाहार फाहार खालामसै आं बेरा औवा दाननो थांगासिनो आरोना लोगोफोर औवायाबो नै बागान दंखायो औवा बेरा होआबाथ' मोनजानाय नंखाया गिलुबाल' नै मोसौ बोरमा सोरांनायनिफ्रायनो सारिय'फाले बोरमा जेव जेव दा आं बे औवा बागानाव थांगासिनो लोगोफोर औवायाबो नै दंजोबो खाथियावनो दाननांगौल' खिन्थु हाग्रा गुदु जाबाय आरोना औवा बागान जोबनि सेर सेर आबाद मावनायनो नागिरदों आरोना लोगोफोर साथाम ग्रुप लानानै औवाया बेखौ दानगोन आङो हाग्रा जोब बिदिबा दोनथ'नोसै लोगोफोर आं औवा दानग्रोसै औवा दानखांनानै दा देखायबावनो नाजानोसै औवायाथ' नैबेनो जाहैबाय बागाना बेखौनो दानसै आङो औवा दानबाय नै बुरजा दानथारबाय औवाखौ दानबावनांगौ दंबावो थोआबानो दानगोन बे औवाखौ गावखानायसो आं दहाय बे गनायावनो थाल मोनखादों गावखानाय नङाबा बायदि जाया बे खम गुवार बेरा होनांगौआ बेरा खुन्थिया सिनखावना दोनबाय आरो लोगोफोर दिनै टाइम थोआसै दा फुं समाव मावनाय बयहाबो हाजिरा मावनो थांनांगौ खावसेया नैबे औवाया दा न'आव थांनोसै आरोना लोगोफोर जानोसै खामानियाव हाजिराखौ ओंखारलांसै नांगोलाबो बोरैबा बोरैबि बायबाय दहाय बोनायाव थांसै आरोना लोगोफोर न'आव